हायना मुलि। आं मेगन खेबबाय। बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे आंनि चेनेलाव। लोगोफोर, आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। लोगोफोर, नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा मा भिडिअ? लोगोफोर, जोंहा माने मानगोनां फेरेंगा सारा मोनसे मिलौदो खन्थाइ आवरायदों आरोना, दोंसे खन्थाइ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय मा खन्थाइ बियो। लोगोफोर, स' लोगोफोर, नायलां आरोना, बिनि उनावसो बुजिगोन नङा होनबा। जोंहा फेरेंगा सारा मिलौदो दोंसे खन्थाइ आवरायदों, नोंथांमोना नायलां आरोना लोगोफोर। आरो जायफोर चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अन्नानै। सल' बिदिब्ला फेरेंगा सारनि खन्थाइखौ खोनासंदिनि ना लोगोफोर। आमोखासो मा हायना मुलि दौजाबायलै, लानानै खारबाय। गैया, आमुखिया दायनासो, आंनि बोरायखौ हायना मुलि दौबाय। हायना मुलिया मा बेलाय? बे हायना मुलिखौ लानानै आं दोंसे खन्थाइ सुजुदों। बेजोंनो दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो आं आखायाव लाबाय। हायना मुलि। आं मेगन खेबबाय, आं गोसो थोबाय, आं मोजां मोनबाय, आं हायना नांबाय। गोसोआ अहाया अहाया, गोरबोआ आंगाया आंगाया, मेगना आमाया आमाया, हास्थायो थोआ थोआ। नुवाब्ला अमासि अमासि, एरखेब्ला गोमासि गोमासि, जानगारब्ला हाथासि हाथासि, सिमां मोगथां नुसि नुसि। बेखौनो बुङो नामा हायना मुलि? आइया रायदों, रोंगो मोनदों फाफिया, बाथ्रा खोनासङा सुनिया, जामारबायसो लांसुनिया, हायना मुलि दौजाबाय खुरियाया, बिमा बिफा सिनायलिया। नों मा मोनथिनो आयै? दाना बै हायना मुलि जाजाग्राया होनबाय आरो, नों मा मोनथिनो आयै? आंसो मोनथिदों मा जादों। दसे नुवाब्लानो खालौ बिलौ जादों, गोरबो बिखा लरहाय लांदों, मावनो फरायनो जथेरा जथेरा मोनदों। आइनि नोजोराव हायना मुलि, आंनि नोजोराव अन्नायनि खुलि। आइया बोखायो बुग्लि बुग्लि, आं जासिनो गुलि गुलि। खुमब्रा बायदि नों गुबुननि नोजोराव, थारमाने आथिंबो जानजिबो उदैबो खर'बो गोदनाबो समानखौ खुमब्रा होनो बर' रावआव। खुमब्रा बायदि नों गुबुननि नोजोराव, बुंनो हागौ बयबो हाराव राव। आंनि नोजोराव फारौ मेगन, नारें सुगन्थं, मोज्लाय जानजि, आफेल खावलाय, जानांदों लांगोना जामलायनाय थांलाय फैलाय। अ हायना मुलि, नों आंनि हायना मुलि। Thank you. हाबाफारिखौ बेखेवना होनाय जाबाय।